आरो दिनै जोङो इउनाइटेड फ'रामनि फार्स्ट जेनेरेल मिटिं लानाय जादों दमासि फोरबोखौ बरायनायजों लोगोसे आरो बेवहायनो नुजाफैनो हादों जोंनि भाइस प्रेसिडेन्ट बिथांमोन नुजाफैदों जेनेरेल सेक्रेटारि नुजाफैदों बा जोंहा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि नुजाफैदों बा जोङो डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि नुजाफैदों आरो जोंनि बे चिरां ओनसोलनि गासिबो जोंनि मावथिफारिया बा जोंनि एक्स एनडिबिनि केडेट्सफ्रा नुजाफैदों जिखुनु जाया फारसे दहाय खोथाखौथ' बुंखांलांजोब्बाय माखासे खोथाखौ जिहेतु दाख्लैनि 10 तारिखआव दिल्लीयाव थांदोंमोन बे खोथाखौथ' माने गासिबो खोथाखौ थन' थन' बुंबाय थेवब्लाबो आङो फंनै बुंनोसै जिहेतु जोङो दाख्लि 10 तारिखआव जे जों दिल्लीयाव थांदों बे दिल्लीयाव थांनाया मोनसे बिराद गोजोनथावना मोनसे सावरायनाय जादों जिहेतु बेबादि मोनसे डिसकासखौ मोनफेराखैमोन ओइदिनखालि जों मोनदों आरो बे टकआव मोनसे गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामा जोंनि खोथा बुंनायखौ बा साप'ज एक्स एनडिबि बा बिटिआरनि सिएम जेनेबा जोङो डब्लिउबिकेनि चेयारमेन बिथांमोननि बुंनाय खोथाखौ मानिनो गोनां जादों जे जोङो आगोलाव जोङो बारा जों बेबायदि मोनसे मानिनाय जिनिसखौ जों मोनाखैमोन खिन्थु दाख्लैनि बेलायाव जों मोनदों आरो जिखुनु जाया माखासे हपफुल माने जोंनि बर'नि समस्याफोरखौ दाख्लै मोजाङै रायज्लायनाय जादों जेन' आङो बेखौनो बुंनो सानदों दा इउनाइटेड फ'राम जोङो दादों बे इउनाइटेड फ'रामा ओरैबायदि मोनसे जोंनि थाखाय बा जोंनि एक्स एनडिबिफोरनि थाखाय मोनसे बिराद मोजां प्रभाब थारमाने मा होनो बिदिखौ बिराद जोंनि प्रभाब खोख्लैनो हादों मोनसे ओरैबायदि प्रभाब दिन्थिनो हादों जिहेतु माब्लाबा समाव जोङो नैबे एनडिबिनि बा नोङो जेनेबा साप'ज नोंनि माबाखौ जिथु माखासे गभर्नमेन्टनि मोननांगौफोरखौ जोङो गभर्नमेन्टनि मोननांगौखौ सोरबा सरकारनि बिटिआर सरकारनि मानसि बा आसाम सरकारनि मानसिखौ जों माब्लाबाबो जों नारसिनफेराखैमोन खिन्थु जोङो एक्स एनडिबिआ बे इउनाइटेड फ'राम दानायनिफ्राय जोङो सरकारखौ जों गोगोमै जों नारसिन हादों आरो बे बुंनो थाङोब्ला नैबे जोंनि नारसिननायाव बा जोंनि प्रेसाराव दिनै गभर्नमेन्टआ उफाय गैया जादों गभर्नमेन्टआ आखायाव लानो गोनां जादों ओंखायनो जोंनि मानसिफ्रा मालाबा सिन्था खालामो जेनेबा साप'ज एनडिबि माबा इउनाइटेड फ'रामाव जेनेबा साप'ज एक्स एनडिबिनि लिडारफ्राथ' जेनेबा सिला बसुमतारी थाबाय दानस्रां थाबाय नङा होमबा जों माखासे जों थाबाय मा मावदों बे खोथाखौबो बुंदों खिन्थु बुंनो सानो आरो जेला भुटान अल क्लियार अपारेसननि उनावहाय रावबो गैयामोन दै जोब्बायमोन बा 22 बोसोरनि गेजेरावनो एनडिबिआ दंसु जाबायमोन खिन्थु बेखौ जों लाखिदों जाय जे बे खोथाखौ बुंदों फेक्सन स्टाइलाव बे जेबो खामानि गैया बे खोथाखौ आं दिनै बुंनो गोनां जादों आरो बर'नि गेजेराव 2003 आवनो मोनसे एकदम गिथावना मोनसे
दंस' जानायनि मोनसे लामामोन खिन्थु जों बे जिनिसखौ हमथानानै जों दिनैसिम फैनो हादों आङो आसा खालामदों नैबे इउनाइटेड फर्म एक्स एनडिबिआबो दिनै बा साप'ज जोंनि बिटिआर हालामखौनो जों दिनै सिन्था खालामबाय आरो बिटिआर हालामनि मानसिफ्रानो दिनै इउनाइटेड फर्मनि बा एक्स एनडिबिनि मानसिफोरखौ दिनै बुजिदों बिथांमोना बिराद खस्थ' खालामनाय मानसिमोन बिथांमोना बिराद दुखु खस्थ'जों फैनाय मानसि बिथांमोना दिनै थगायजादों बा सोरजोंबा थगायजादों सोरबा दिनै बिथांमोनखौ सालायदों बिथांमोना जेबो गैया रायजोफ्रा खिन्थु बेखौ मिथिगौ रायजोफ्रा बे जिनिसखौ मिथिगौ ओंखायनो जोङो जोंनि मावथि लोगो नोंथांमोन जोङो बे इउनाइटेड फर्म एक्स एनडिबिखौ जोङो मोजां लांबाय थानांगोन आरो जिहेतु जोंहा दहाय सावरायगिरि बिथाङा बुंदों एमसिएलए बिथाङा बुंदों खोब मोजां खोथाखौनो बुंदों नङा होमबा जोंनो जों प्रेसार होग्रा गैयाब्ला जोंनि रन्जन नाब्ला बा जोंनि जेलाव थानाय बा जोंनि जेनेबा माबा रिहेबिलिटेसन जिखुनु जाया सिमा बारायनाय बेखौ रावबो बुंग्रा गैयाब्ला बा बुंग्रा गैयाब्ला रावबो मावनाय नङा खिन्थु 2 बोसोरनि गेजेरावनो मावनांगौमोन 2 बोसोरनि गेजेराव मावनांगौमोन दा 3 बोसोर जाफैबाय मिथिबाय 3 बोसोर जाबाय होमबा 2 बोसोर मानो मावनो हायाखै 2 बोसोरखौ मानो मावनो हायाखै मा गोदोनानै थादों एक्चुअलि जों नैबे इउनाइटेड फर्म एक्स एनडिबि दानायनिफ्रायसो बिथांमोना उफाय गैला सिन्था खालामनो गोनां जादों बेबा खाथां जिखुनु जाया आं बारा गोलाव बुंला जिहेतु आं बयखौबो खावलायो जिहेतु जोंहा दिनै मागोनि एसे खानाबो दङ नङा होमबा आरो गोजान गोजाननिफ्रायबो फैबाय एकदम गोदान जोंना एकदम बर्डारनिफ्रायबो फैबाय नङा होमबा एकदम माबासिम गुवाहाटियाथ' गुवाहाटि जोंनि नैबे थाबाय खिन्थु जोंना बर्डारनिफ्रायबो फैदों नङा होमबा जोङो दिनै मागोनि बे संनाय खावनायबो संदों दा जोङो जालायनांसिगोन बेखिनिखौनो बुंबाय बेखिनिखौनो बुंनानै आंनि गासैखौबो खुलुमनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ दोनथ'बाय गोजोन्थों